रायजो राजाफोरखौ बयखौबो जों खुलुमबाय आरो खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ जोङो बरायनानै लाबाय। दा जों बड'लेण्ड जनजाति सोरसा मन्चनिफ्राय दिनै बेयाव खौरांगिरि मेल लिंनाय खार'ना जाहैबाय जोङो बे बड'लेण्ड डे 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्ड डे बेखौ जे फालिनो नागिरदों बिटिसि सरकारा जों बेखौ दुंब्रुद गोसोजों बरायो आरो लोगोसे बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों जे बर'फ्रा राजनितिक अधिकार जों मोनबाय, गावहानो मोनसे खुंथाइ मोनबाय, बिनि थाखाय जों रायजो राजानो मोनसे हामलायथि जोङो बावहरो, मोजां मेसेज जों हरो जे बिटिसिखौ 2003 मायथाइयाव 10 फेब्रुवारियाव भारत सरकार, आसाम सरकार आरो बिएलटिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोरोबथा खालामनाय जादों आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोंनो मोनसे आलादा मोनसे खुंथाइ 6 सिडुल जोंनो हरदों ट्राइबेलफोरनो। ट्राइबेल होनबा बर'खौ होननाय जायो, मेजरिटियानो जोङो बर'फ्रानो आरो बर'फ्रानो आन्दलन खालामदोंमोन जितु आलादा बड'लेण्ड रायजोनि। दा बे हिसाबै आलादा बड'लेण्ड रायजोनि आन्दलन खालामनायनि रिजाल्ट हिसाबै जोंनो बे 6 सिडुलनि नामाव जोंनो बिटिसिखौ हरनाय जादों 10 फेब्रुवारि 2003 बे मायथाइयाव। बे जोंनि थाखाय जारिमिनारि बे दिन बियो 10 फेब्रुवारिया। दा बे दिनावनो जोंनो राजनितिक खुंथाइनि गोहो हरदों, जोंनो 40 जोंनो साबजेक्ट जोंनो हरदों आरो लोगोसे 40 खुंनो थाखाय जोंनो आलादा भाबै जोंनो एडमिनिस्ट्रेटिभ, लेजिस्लेटिभ आरो फाइनान्सियेल पावार जोंनो हरदों आरो बे 40 जे जोंनो पावार हरदों बे पावारखौ जोङो बाहायनो थाखाय जोंनो गासै 3079 गामि जोंनो ग्रेन्ट खालामनानै 3079 गामिनि गेजेरखौनो जोङो मोनसे टेरिटरि जोंनि सिमा बर'फोरनि बिदि खालामना हरदों बिटिसिनि सिमा होननानै। बेखौनो बिटिडि होननानै बुंनाय जादों। 3079 गामि बे जोंनि रायजो आरो बे 3079 गामिनिफ्रायनो जोंनो गासै 4 जिल्ला सिङाव खालामनो हादों, क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि। दा अदेबानि तामुलपुर जाबाय। दा बे 4 जिल्लानि गेजेराव जोंनो गासै 46 जोंनो हरदों। दा बे 46नि गेजेराव बर'फोरनो जोंनो 36खौनो रिजार्भ खालामना हरदों। 36आ रिजार्भ जोंनि थाखाय, बेयाव रावबो नन ट्राइबेलफ्रा दारायनो मोना, बर' एबा ट्राइबेलाव दाराय मोनो। आरो बिनिफ्राय 4खौ जेनेरेलफोरनो हगारना होनाय जादों आरो 4खौ बयनिबो थाखाय अपेन, बेयाव जेनेरेल जागोन बा ट्राइबेलफोर दाराय हागोन बेबायदि। ओमफ्राय 6था सिटखौ 6थाखौ माने गभर्नरा नमिनेट खालामगोन। जाय जाथिया इलेक्सन गेलेनानै देरहाबोआखिसै बे देरहानो रोङै जाथिनि थाखायबो बे बिटिसिनि एकर्डआव मोनसे सुबिदा होनाय जादों जाहाथे बिसोरबो काउन्सिलाव रिप्रेजेन्ट खालामनो हायो। बेनिखायनो गासै टटेल 46 होनायनि उनावबो 6था नमिनेटेड मोनसे माने प्रभिजन, नमिनेसननि प्रभिजन दोनदों आरो बेखौ गभर्नर खालामगोन। दा जोंनो बे मोनसे 6 सिडुलनि गोहोआ ट्राइबेलफोरनि एडमिनिस्ट्रेसननि थाखाय गिदिर मोनसे एरेन्जमेन्ट बियो आरो बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन आरो बेखौ लानानै जोंखौ बर'नि राव, हारिमु, कालचार, संस्कृति बेखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंनो हरनाय जादों। बे मोजां एरेन्जमेन्ट बियो। आरो जोंहा बे 40 साबजेक्टनि सायाव आयेन बानायनो हानाय जोंनि लेजिस्लेटिभनि माने एसेमब्लि जों हरनाय जादों। दा बे मोनसे स्टेट बादि, मोनसे आलादा रायजो बादि। दा जोंनो माथ्र' जोंनो पुलिस पावारल' हरनाय जायाखै बा डाइरेक्ट फान्डिंबो हरनाय जायाखै। दा बेखौ जों मोनोमोनब्ला बे मोनसे स्टेट जाखाबायमोन। दा अब्लाबो जोङो आलादा बड'लेण्ड रायजो मोनाखिसैब्लाबो बे जे जों 6 सिडुलखौ मोनबाय बे जोंनि थाखाय मोनसे माइलस्टन, बे स्टेपिं स्टन आलादा रायजो मोननायनि। आरो लोगोसे बे एकर्डनि गेजेरजोंनो, बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो जोंनो बर' रावखौबो 8 सिडुलाव होनाय जाबाय।
बेबो गिदिर देरहानाय बियो खुनु रायजो गोनां हारिया भारत हादराव बा नर्थ इस्ट स्टेटफ्रावबो दिनै माने गावसिनि रावखौ ओइथ सिडुलाव सोनो हायाखै दा थेवबो बर'फ्रा आलादा रायजो मोनाखैब्लाबो काउन्सिलल' मोनदोंब्लाबो जे बे काउन्सिल मोननाय माने हारिनि थाखाय बर' रावखौ ओइथ सिडुलाव सोनो हानाया बे गिदिर देरहानाय आरो रंजाथाव बाथ्रा दा गुबुन गुबुन स्टेटफ्रा मोननो हायाखै दा दिनै बर' रावा ओइथ सिडुलाव सोजाबाय बे रंजाथाव बाथ्रा ओइथ सिडुलाव हाबनाय लोगो लोगो जोंनि रावा BTC आवबो अफिसियेल राव जाबाय आरो लोगोसे आसामावबो एस'सियेट अफिसियेल राव बेखौ गनायथि होनाय जाबाय दा बेनिखायनो जोंनि थाखाय बे BTC आ गिदिर रंजाथाव बे एकर्ड बियो BTC सरकारा जे गाबोन 10 फेब्रुवारि खालि जे एकर्ड दे फालिनो नागिरदों 10 फेब्रुवारिखौ बड'लेण्ड दे जों बेखौ बरायो आरो रायजो राजानोबो जों बयनोबो गोजोननाय मोजां मोननाय बावहरो जोङो बाख्नायगोन धन्यबाद होगोन गिबियावनो जों मान बावगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जे बिथाङानो जोंखौ दैदेननानै बर' हारिखौ दैदेननानै बिथाङानो मोनसे बिजनारि मोनसे सानस्रिजों आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय आवगायबोदोंमोन बिथाङा डु अर डाइ डु फर बड'लेण्ड डाइ फर बड'लेण्ड बे गोख्रों सानस्रिजों बिथाङा हारिखौ दैदेनदों आरो बेयावनो गोबां बर' फिसा थैदों बर' फिसा बुख्रुबजादों सुख्रुबजादों जेल जानांदों गोबां बायदिसिना केस हाइनास केस थाडा केस बायदि कनकक्टेड बानायनाय केसफ्राव जोंनि मानसिया जेल जानांदों बुख्रुबजादों गोबां आइजोफोर जिनाहारि खालामजादों दा बे हिसाबै बे BTC मोननाया बै जायफोरा जोहोलावजोफोर थैबाय मुंख्लं जालांबाय जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय जायफ्रा खस्थ' मोननांबाय बिसोरनिबो कन्ट्रिबिउसन दं जों बिसोरखौ जोङो गोसोखाङो आरो बिसोर जों मान बावहरो आरो लोगोसे जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो मोनसे भिजन होलांबाय डु फर बड'लेण्ड डाइ फर बड'लेण्ड डु अर डाइ फर बड'लेण्ड बे भिजनजों जे जोंखौ माने गेरेमसा बर' माहारि दानो जे बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि गेजेरजों बेखौ फोरोंलांबाय जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों गोसो गोरबोजों जों बड'लेण्ड अनारि समान समान जानानै जों बयबो गोसो गोरबोजों जों खुलुमहरो दा बिथाङा जोंनो बे सानस्रिखौ जोंनो होलाङोबा दिनै जों बे लेभेलसिम जों सफैयामोन BTC जों मोननो हायामोन दा बेखायनो जों बिथांखौ अरायबो जों खर' गंग्लायै खुलुमो सिबियो आरो बेजों लोगोसे बिथांनि डु अर डाइ बे मोन्थोरजोंनो जोंनि इयुथ्सफ्रा जावरिखांनानै थैथां गावनि जिबनखौ बावसोमनो होननानैब्लाबो आखाइयाव हाथियार दैनानै गावनि जिबनखौ दाबसे जायगायाव दोननानै जे आलादा बड'लेण्डनि थाखाय जुजिदों आरो बे जुजिनायनि गेजेरजों जे BTC सुक्ति खालामना लाबायदों बे BTC सुक्ति खालामना लाबोग्रा अस्त्रजों संग्राम खालामनाय बिएलटि नेताफोर गाहायै हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो धन्यबाद होनांगोन मान बावनांगोन आरो लोगोसे बिनि लोगोफोर बै समनि बिएलटिनि लिडारफोर केडारफोर बिसोरनो बयनोबो जोङो गोसो गोरबोनि सिबिनाय मान बावहरो दा बिसोरनि गेजेराव जाय एकर्ड सिगनेटारिसफोर दङ बेयाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे चन्दन ब्रह्म सिमां ब्रह्म अरफे खाम्फा बरगयारि अरफे